दिनै दुलाराय NPS साख्रिआवला आफादनिफ्राय धरना होनाय जादों। माने आसामनि जेसेबां सरकारि साख्रिआवला दङ बिसोरो निउ पेन्सन स्किमखौ एंगारनानै अल पेन्सन स्किमखौ लुबैयो। मानो होनब्ला बियो गासिबो साख्रि आवलाफोरनि जोनोमारि मोन्थाय एबा कन्स्टिटिउसन मोन्थाय। ओंखायनो दिनैनि बे दिनाव अल आसाम गभ NPS एमप्लयि एस'सिएशननि दैदेननायाव आरो लोगोसे बाक्सा जिल्लानि दैदेननायाव दिनै नैबे नावहता मिलन हायार सेकेन्डारि स्कुलाव नावहता मिलन हायार सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि आरो गुबुन गुबुन साख्रिआवला लोगोसे नावहतानिनो UN आइजो गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि आरो गुबुन गुबुन साख्रिआवला बिथांमोना जयै नैबे नावहता मिलन जौसिन फरायसालिनि लांगोनायाव गावसोरनि जा अल पेन्सन बेखौ मोननांगौनि डिमान्डआव नैबेयाव जुथुमदों आरो बेखौ जोङो बयबो लुबैदों जे निउ पेन्सन स्किमखौ माने स्क्रेप खालामनांगौ, बेखौ गैया खालामनांगौ, बिनि जायगायाव अल पेन्सन स्किमखौ होनांगौ। मानो होनब्ला सासे साख्रिआवलाया NPS-आव रिटायार जानायनि उनाव जेसेबां पेन्सन मोननांगौ बेबायदि पेन्सन मोना। माने बिसोरो जोबोद खम पेन्सन मोनो आरो बेबायदि गोबां अलरेडि रिटायार जानानै मोनदों, जाय राङा गावसिनि थांना थानायाव जेबो खोलोमा एबा थोजासे नङा। ओंखायनो आगोलनि अल पेन्सन स्किम जेरै गुबुन साख्रिआवलाफ्रा मोनदों, थिग बेबायदिनो 2005 मायथाइनि उनाव जायफ्रा गुबुन गुबुन बिफानाव सरकारि बिफानाव थिसनजाबाय बिथांमोना अल पेन्सनखौ मोनफिननांगौ। बिनि दाबियाव दिनै दुलाराय आसामावनो बेबायदि धरना हाबाफारि लानाय जादों आरो बे लेखायैनो जोंनि नैबे नावहता हायार सेकेन्डारि स्कुलावबो दिनै कर्मबिरति एबा हाबा मावै हाबाफारि लानाय जादों आरो जोङो आसाम सरकारखौ खुथारै खावलायो जे अल पेन्सन स्किमखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। लोगोसे BTC-नि जा सरकार आरो BTC-नि जा गाहाय बिथां प्रमद बर' सार बिथांखौबो जों खावलायो जे नोंथांमोना जोंनो BTC आरो आसामाव जेसेबां अल पेन्सन जेसेबां निउ पेन्सन धारि दङ बिथांमोनखौ माने बिथांमोननो अल पेन्सन स्किमखौ खालामनानै होनांगौ आरो बिनि थाखाय नोंथांमोना राहा लानांगौ, बेखौ जोङो खावलायो आरो बिनि थाखायनो दिनै नैबे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। गोजोन्थों।